रुफाथि आयौ आब'सो माथो फै फै जिराय फै गामि गंसेनि जानानैबो गावहा फैथारा जोंनाव इलाय दिनै फैबायानो माथो आंनिया फिसा हिन्जावा खामानि मावनो रोंनाय जाथ'वाखै नालाय न'नि गासै खामानिखौ आंनो मावनांगौ जायो रावबो हेफाजाब होफाग्रा गैया बेनिखायनो गामि बेरायनो समखौनो मोना आं नोंहासो मालाय खामानि गोरों समायना सासे फिसाजो दं औ बेथ' नंगौ सोनजोना आइ थां आयंनो साहा फुदुंना लाबो औ आयै जागोन दे जोंहा न'नि गासै खामानिखौ सोनजोना फिसायानो मावखाजोबो संनाय खुरनाय दानाय लुनाय गायनाय फुनाय जेरावबो आखा फाखाखा आयो आंनोबो आंनि फिसाला हादोरनि थाखाय बिदिनो सासे बिहामजो नांगौ जादोंमोन रुफाथि नोंनि फिसाजोखौ आं बिहामजोसो खालामनो लुगैबाय आयौ नंमारगौ नङाबालाय माथो दा नोंसो मा बुङो आंखि नाङा होनगोन एसेबां मोजां फिसाज्ला नोंनियाबो लेखा फरायावबो गोरों आखल आखुआबो मोजां आरोथ' दा टाउनाव साख्रिसो मावबावो बेफोरबायदि बिजामादै सोर बिमायालाय लुबैया जानो रुफाथि माने नोंनि फिसाजोखौ जोंनाव हरनो राजि नङाबालाय माथो एकदम राजिखा न' आयं साहाया सानैबो एसेबां खुसिदि मा खोथा सावरायलायगासिनो सानैबो सनजना फिसा आं नोंखौ आंनि फिसाज्ला हादोरनि थाखाय मेगन खेबखाबाय आरो नोंनि आइयाबो आं लुबैनायखौनो लुबैखाथारदों दा नोंसो मा बुङो फिसा बुं फिसा नों मा लुबैदों आयं नोंसोर जा लुबैदों बेनो जागोन आंहा बेवहाय जेबो हेंथा गैया आयौ लाजिबाय फिसाया आंना फिसाजोआथ' राजि जाबाय दा नोंना फिसालायासो मा बुङो टाउनाव साख्रि मावनाय सेंग्रायाखि गामिनि सिख्लाखौ फसायगोन रुफाथि नों बेफोरखौ जेबो जिंगासिनो नाङा आंनि फिसाज्लायाबो बे जुलिनि थाखाय राजि जाखागोन आरो हादोदो सोनजोनादो उन्दैनिफ्रायनो लोगोखामोन बोसोरनै आगोलावसो साख्रिनि थाखाय हादोर फिसाया टाउनाव थाहैनांगौ जादों दा बियो समफोर न'आव फैगोन होननानै बुंदों बे फैब्लानो बेनि जुलिनि खोथाखौ आं बेजों सावरायसिगोन दे जागोन दे नोंनि फिसालानि सायावसो गासैबो दे बिदिब्ला जामायजो आं सिखारनोसै नै सोमोन्दोआबो खुगानिफ्राय ओंखारलांफ्लांबाय दे
आयै आं सफैबाय। आयो फिसा हादोरा सफैबाय। रानि फिसा हादोरा सफैबाय। नै नायफैनाय। आदा हे आदा फैदों। आदा मा लाबोदों नों जोंनो टाउननिफ्राय? लाबोदों र' बिनानाव, नोंसोरनो टाउननिफ्राय गिदिर मोनसे सारप्राइज लाबोदों। सारप्राइज? मा सारप्राइज आदा? बे सारप्राइजआनो जाबाय सोर लंपेन्ट गाननाय सिख्ला बिलाइ? आइ आफा, बे लिना नोंसोरनि जानो गोनां बिहामजो। टाउननिफ्राय लाबोखाबाय आं अराय समनि थाखाय। मा? मेगनजों मा इसारा होबाय थाखो बेलाय? बुजिना मोनला आङो, मा खोन्थिबाय थाखो बे? जाम्बि खुलुमनो थिनदों आङो। सरि। जेबो गोनांथि गैया बेफोरनि। फिसा, नों बेफोरखौ जाथावथारि मा बाथ्रा बुंखो? बे टाउननि सिख्लाया आंनि बिहामजो जागोन? नङा, माब्लाबाबो बे आंनि बिहामजो जानो हाया। फिसा हादोर, दाखालिसो आङो रुपाथि मोननियाव थांनानै सन्जना आरो नोंनि जुलिनि खोथाखौ रायलायना फैदोंमोन। मा? आइ, नों बेफोरखौ सावरायनायनि सिगां आंनोथ' खेबसे खोन्थाजायोमोन ना? आइ, आं लिनाखौसो मोजां मोनो आरो लिनाखौनो जुलि लागोन। फिसा, नों बिदि दा बुंसै। आं सन्जना फिसानो खोथा होखाबाय। सन्जनाया जोबोद मोजां सिखोला, आखल आखुफोराबो जोबोद मोजांखा, मावनाय दांनायावबो रावजोंबो जेना। आं मिन्थिगौ आइ, सन्जनाया जोबोर मोजां सिखोला। नाथाय आं सन्जनाखौ उन्दैनिफ्राय लोगो हिसाबैसो सानो। आं लिनानि अनगायै रावखौबो जुलि लानो हानाय नङा। आदा बाजै गोदाना समायनाथार माथो खावलाय जारौनो। आंथ' फसायखाबाय बाजै गोदानखौ। आंबोथ' पसन्द जादों लिना फिसाखौ। फिसा हादोर, आंनिफ्रायथ' जेबो हेंथा गैखाया। दा नोंनि आइयासो मा खालामसै? ओहो, आं बेफोरखौ गनायनो हाया। आइ, आं लिनाखौसो जुलि लागोन। थौ लिना, सिङाव हाबैदिनोसै। रानि, थु जोंहाबो थांदोनि। फैदो नोंहाबो। आं बे टाउननि सिख्लाखौ आंनि बिहामजो महरै गनायखाथारा। आंनि बिहामजोआ सन्जनायासो जागोन। आं माबा मोनसे राहा खालामनांसिगोन। रुपाथि। आयं, हादोरा न'आव फैबाय ना? आयं, हादोरा मा बुंखो? बियो जुलिनि थाखाय राजि ना? आयु, नोंनि आयंखौ जिरायनोबो होलिया होमबा नोङो? थेत्तेरि, बावदोंसो आं। र' आयं, आं सेरलायनि। सन्जना फिसा। मा जाखो आयं? सन्जना फिसा, आं नोंनो मा खुगाजों फोरमायबावनो? आब', मा जादों नोंहा? औ आयं, मा जादों नोंहा? रुपाथि आरो सन्जना फिसा, हादोर फिसाया टाउननिफ्राय मा आयं? टाउननिफ्राय हिनजाव लाबोफाबाय। मा? औ, हादोर फिसाया बै टाउननि सिख्लानि अनगायै रावखौबो जुलि लायानो। नाथाय फिसा, नों जेबो जिंगासिनो नाङा। आं बिसोर सानैनि जुलिखौ माब्लाबाबो जानो होआ। आंनि बिहामजोआ नोंनो जाखागोन।
दाबो सिखारलिया माथो टाउननि सिख्लायालाय? हादोर मा आयै? बेनो नोंनि सायख'नाय सिख्लानि आखला। फुंनि 8 बाजिलायबाय दाबो सिखाराखै माथो बिलाय? र' आयै आं बेखौ फोजाहैनि। लिना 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 आइया बिदिजों जायो आरो एथ' लेटै सिखारोब्ला आइया रागा जोंबाय नोंखौ। थां नों स्रायनि दख'ना गानना फैदो। जाब्बाय दानाबासो मा खालामनाया गाहाम जागोन। दे माबा मोनसे खालामना गानना फैथारदो। दे जागोन दे, आं इउटिउबावनो नायना गानना फैनांसिगोन। गुड मर्निं मादार इन ल। जाब्बायलै। हादोर फिसा, बे टाउननि सिख्लाखौ आं आंनि बिहामजो महरै गनायना लानायखौ नों लुबैदो ना? औ आयै। दे बिदिब्ला आं बिखौ बिहामजो महरै गनायनानै लासिगोन। नाथाय बिनि थाखाय बियो आं बुंनाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो हानांगोन आरो बिनि आखायाव सप्तानैनिल' सम दं। बे सप्तानैयाव जुदि बियो आंनि गोरबोआव इसेबो जायगा बानायनो हाया अब्ला नोङो बेखौ जेरैहाय लाबोदोंमोन बिदिनो दोनहैफिननांगोन। अके आन्टी, नों जा बुङो बेखौनो मावगोन आं। दे बिदिब्ला खोनासं, नोंनि सेथि खामानियानो जादों फुंनि 6 बाजिनाय सिगां सिगांनो सिखारनाय। थैखाबायलै बेथ'। नैथियावनो फुंनि 6 बाजिनाय लोगो लोगो बिफा आरो आंनि थाखाय साहाखौ लाबोनांगोन। साहायाथ' गोजाननि बाथ्रा, दैखौनो फुदुंफेराखै आं। थामथि नेमखान्थियानो जाबाय 8 बाजिनाय लोगो लोगो डाइनिं टेबोलाव फुंनि ओंखामा रेडि जानांगोन। दिनैसिम आं 8 बाजियाव सिखारखौनो फेराखै। ब्रैथियावनो 2 बाजियाव सानजौफुनि जानायखौ मोनजानांगोन। आरो नै साहाखौ लोंदो आयै। बे साहानिख्रुइ एन्जर मुलियासो साबसिन। अ, आया माने एन्जर मुलिखौबो जानानै नायखांबाय। अ सरि सरि सरि। आरे जाबावगोन ना नोंजों? आरे इस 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 इस
सन्जना सन्जना नों बेवहाय सन्जना आंहा नोंजों फंनैसो खोथा दंमोन नों आंनो दसे सम होथ'नो हागोन ना फै बुंदो मा खोथामोन सन्जना लिनानि खोथाखौथ' नों मिन्थिखाबाय जानांगौ सन्जना प्लिज नों आंखौ गाज्रि मोननानै दा थाबाय थासै बे जाथायनि थाखाय नों जोंनि एसेबां बोसोरनि फ्रेन्डशिपखौ दा सिफाय जोंहानि आइया नोंसानाव फैनानै सोङा हसिया जोंनि जुलिनि खोथाखौ सावरायना थाङो नाथाय आं दि मा लुबैदों जोंहानि आइया आंनाव खेबसेबो सोङाखैमोन नाथाय सन्जना जोंहानि आइनि जानानै आं नोंनाव निमाहा बियो सरि सन्जना जाबाय दे हादोर जालांनाय बाथ्राखौ आं हाजासे मानि बावलांनो नाजागासिनो दा नोंसोरबो बावलांनो नाजादो आं बयखौबो खुसियै थाजानो लुबैयो नोंनि खुसिया लिनाजोंसो नङा होमबा औ आंनो नोंनि मोनसे हेल्प नांगौ जादोंमोन सन्जना हेल्प बुंदो मा हेल्प माबा सन्जना दाखालिसो जोंहा आइया मा औ सन्जना लिनानि बे आन्जादाव नोंल'सो बेखौ हेल्प खालामनो हागोन प्लिज सन्जना लिनाखौबो नों बायदि संनो खुरनो गोरों खालामना हरदो नों बेखौ फोरोंदो प्लिज सन्जना हादोर नों एसेबां रिकुवेस्ट खालामबायब्ला आं आरो मा खुगाजों ना बुंबावनो दे बिदिब्ला गाबोननिफ्राय फैनो होदो बेखौ जोंनाव दे जागोन दे सन्जना लिना सन्जनाया बेनो हाय सन्जना दे लिना नोंसोर मा मावलायदो आं थांथ'नोसै औ जागोन दे दे होमब्लालाय थाथ'दो लिना दिनै जों फार्स्ट न' सिला सिबनो सोलोंग्रोगोन नै नाय माबायदि सिबो आं नोंनो खिन्थिग्रोनि औ दे नै दानिया नों सिबनानै नायदो औ दे आरे लिना बिदि नङा दिनै जोङो साहा फुदुंनो सोलोंगोन थ' साहा फुदुंनो थाखाय जोंनो नांगौ नै साहाखौ लोंदायोमोना जागोन
मादै साहाया माबोरै जादों? थिगानो। बुंदो सन्जना, नोंहा आंनि सायाव एसेबो रागा जाया नामा? मानो रागा जोंनो आंलाय? हादोरखौ लाना? सन्जना, आइ एम सरि, आं नोंखौ जोबोद दुखु होनाय जाबाय। लिना, बै जाथायनि थाखाय आं रावखौबो गाज्रि मोनाखै आरो रावखौबो रागा जोङाखै, मानोना बेवहाय रावनिबो गोरोन्थि गैयामोन। लिना, नों आंनाव निमाहा दाबिसै आरो जालांनाय जाथायखौ बावलांनो नाजादो। इउ आर सो सुइट सन्जना, थेंक इउ। आलुखौ लेमदो। बिसोर सानैखौ जहै बेसेबांबा समायना नुयो न' आयं? हा? एकदम राधा कृष्णनि जरि बायदि नुखायो। नों बेफोरखौ मा बुंदो फिसा? नोंथ' हादर फिसाखौ... आयं, हादोरा आंखौ उन्दैनिफ्रायनो गावनि लोगो होननासो सानो आरो लोगो होननानैनो सानबाय थागोन। बेनिखायनो आंबो दा बेफोरखौ बावलांनो सानबाय। आयं, नों दा बिसोर सानैनि जुलिनि खोथाखौ सानदो। हो? माखौ एसेबां नायहाबखो आयं? सिगाङाव आंबो सानदोंमोन टाउननि सिख्ला, गोसोफोराबा मोजां नंगौना नङा, गेदेरखौ सिबिनो रोंगौना रोङा, बेफोरबायदि गोबां खोथा। नाथाय आयं, लिनानि गोसोआ जोबोद मोजां। सिगाङाव खामानि दामानि एसेबो रोङामोन, नाथाय दा गासै खामानिखौनो रोंफ्रामजोब्बाय। हादोरनि थाखाय लिनायानो साबसिन जागोन। आयं प्लिज, नोंबो लिनाखौ गोसो गोरबोनिफ्राय बिहामजो महरै गनायना लादो। आयं प्लिज। फिसा, नोंहा बेवहाय जेबो हेंथा गैमारलिया? ओहो आयं, आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिसोर सानैखौ खौसे जानानै थानायखौ लुबैदों। दे फिसा, नोंहा जेबो हेंथा गैलियाबा आंहाबो गैलिया। हादोर फिसा, लिना फिसा, रानि, बिफा, नोंसोर गासैबो बेवहाय फैलाय। मा जाखो आयै? बुंदो, मानो लिंहरामोन जोंखौ? नै गासैबो खोनासं, आं दिनैनो सासे मोजां गनक लिंहरना हादोर आरो लिनानि जुलिनि खालारखौ थि खालामनोसै। मा? दे जागोन दे फिसाफोर। दे जागोन दे फिसाफोर, जिउगोलाव जाथों।
बा नोंहासो टाउननि बिहामजो मोनबाय माथो। इ गावहालाय बिहामजो आंनिल' नामा? नोंनिबोथ' बिहामजो?